बहुत अनफर्चुनेट मोनसे डिमान्डा जेन्युइन डिमान्ड जानांगौ जेन्युइन डिमान्ड बयबो आबेग दङ जे डिमान्ड खालामदों बियो जेन्युइन आबेग बयहाबो जड़ित दङ किन्तु बेखौ बे नङा दे जोंनि सरकारि जे जोंनि ट्राइबेलनिनो मोनसे माबा फसंथाय बे फसंथायाव बयनिख्रुइ देरसिन कन्स्टिट्यूशन नि बयनिख्रुइ देरसिन मोनसे फसंथाय जोंनि एसेम्बली ट्राइबेल एसेम्बली बे एसेम्बलीयाव माबा खालामहैनाया बुख्रुबहैनाया बा बेहाय सिङाव गथ'फोरखौ आनकन्ट्रलेबलि इन्टेन्शन मोनसे बिसोरनाव इनफ्यूज खालामनानै बिसोरखौ इन्जेक्ट खालामनानै बिसोरखौ एसेम्बलीयाव फाथायहरनानै बेबादि माबा जाथाय जाहोनाया जोंनि सारा क'क्राझारनि रायजो राजाखौ लाजि फोनांदों आरो सारा बिटिसिनि रायजो राजाफोरखौ आघात होदों। बाहायथ' जों जा नुनो मोनदों बे इन्सिडेन्ट एरियायाव जे धरननि खोथा बाथ्रा होनदों आरो जे धरननि माबाखौ खालामदों डिसिप्लिनखौ खालामहरहोदों अभार फनजों एबसुनि प्रेसिडेन्ट सोरबा दिपेन बर'आनोमोन ना अयनानोमोन फननि जरियते गथ'फोरखौ मुभ आउट जानो थिननायाव जिहेतु गथ'फ्रा लासैनो एंगारनानै थांदों बे फनखौ जों नायनांगोन। आनफर्चुनेट बे एबसु आरो अन्य जायथि संगठनफ्रा जुदि गथ'फोरखौ इन्स्टिगेट खालामनानै UN एकाडेमी इउनिभार्सिटिनि गथ'फोरखौ जुदि इन्स्टिगेट खालामनानै भेरि माइनर गथ'फोरखौ इन्स्टिगेट खालामनानै जायहा गावनि सायाव खाबु गैया बे बैसोनि गथ'फोर बे गथ'फोरखौ इन्स्टिगेट खालामनानै जुदि अबेबा संगठनफ्रा आं मेनसन खालामबाय एबसुनि प्रेसिडेन्टआ बेहायनो अभार फन खालामनानै होनदों बेबादि दाखालाव खालामनो नाङा थांफिनदो होननानै बुंहरदों गतिके बेफोर खोथाखौ जुदि मिन्थियोब्ला बिथांमोनहानो जड़ित होननानै जों सानो दिस इज भेरि आनफर्चुनेट एसेबां बर' जातिनि सेनस्रि जानानै बर' गथ'फोरजों बर'नि फसंथायखौ बेबादि जाथाय खालामहोनाया बिराद आनफर्चुनेट जादों। फरायसाफोरनि हेंथायै माबाफोर राहा लागोन नामा? फरायसाफ्रा लेखा फरायनांगौ केरियार बानायनांगौ मोजां इउनिभार्सिटि खालामनानै होदों हाग्रामा महिलारिया मोजां इन्स्टिटिउशन एडुकेशनल इन्स्टिटिउशन CIT इन्जिनियारिं कलेज फसंथायनानै होदों मोजां स्कुल सेंट्रेल स्कुल बाहाय दङ उमुक दङ व्यक्तिगत स्कुलाव अबे व्यक्तिगत स्कुलनि गथ'फ्रा इनडिसिप्लिन खालामदों बेनि सायाव क'क्राझारनि रायजो राजाफ्रा आरो दस्रा बे माबायाव प्राइभेट स्कुलफ्राव स्पेशली UN एकाडेमी होननानै बुंनाय एकाडेमीनि प्राइभेट इन्स्टिटिउशननि गथ'फोरखौ जों नुनो मोनदों स्कुल इउनिफर्मावबो फैदों गतिके बे गथ'फोरखौ जेन' डिसिप्लिन खालामो गथ'फोरखौ जेन' इनजेक्टेड माखासे गाज्रि खोथा सोनानै बिसोरखौ प्रदुषित खालामाबालानो बिसोरखौ मोजां खोथा सोनानै लेखा गोरों आरो जौगाथिनि खामानि आरो जातिखौ रेसपेक्ट खालामनो आरो फसंथायखौ जोंनि सिनायथिखौ रैखा खालामनो थाखाय बिसोरखौ जेन' उपदेश परामर्श होयो बिसोरनि स्कुलाव बेनि थाखाय आङो बिथांमोनखौबो खावलायगोन। धन्यबाद।